हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव DHE एबा डाइरेक्टरेट अफ हायर इडुकेसननि इउनिक आइडिया गोबां प्रब्लेम जागासिनो दङ बिनि सायाव भिडिअ खालाम होनबावदों गोबां कमेन्ट्स फैदों जे पासबुक नोंथांमोना आपल'ड खालामनो हायाखै बिनि सायाव मा डिसिसन लाखो गभर्नमेन्टआ दा बुंदोंमोन लोगोफोर आङो लास्ट डेटखौ बारायनो हागौ होननानै दा फाइनालि बारायबाय लास्ट डेटआ दिनैमोन नाथाय बारायनानै 7 जुलाइसिम हरबाय एबा 7 डेज हरबाय दा नोंथांमोना बेंक पासबुक आपल'ड खालामनांगौमोन बेनिफ्राय 1000 नोंथांमोना राङारि अनसुंथाइ मोनगौमोन बेनो जाबाय माखासे बिजाब बायनो नोंथांमोना स्किम लन्च खालामदों गभर्नमेन्टआ दा बिदिब्ला पासबुक आपल'ड खालामनायफ्रा मा जागोन एबा खालामनांगौ ना खालामनाङा बिनि सायाव जों डिसकास खालामगोन आरो जाय नोंथांमोना हेल्थ डिपार्टमेन्टआव एग्जाम लिरगोन दा फाइनालि एग्जाम डेट पस्टपन जाबाय गोबां दैबाना जागासिनो दङ पस्टपन खालामबाय आरो बेखौ थिखानाय गैयै समसिम पस्टपन खालामबाय डाइरेक्ट डेट होआसै मानोना गोबां फ्लाड जागासिनो नालाय बेखायनो होनाय जायासै जेब्ला आपडेट मोनगोन नोंथांमोनजों शेयार खालामगोन DHS ग्रेड 4 एग्जामनि बागै स' बिनिफ्राय बे DHE एबा डाइरेक्टरेट अफ हायर इडुकेसननि इउनिक आइडिखौ मानो खालामनांगौ बेनो जाबाय दानिया अनलाइन एडमिसन लायो नालाय बेखायनो बेखौ नांगौ जायो बयबो खालामना ला जायफ्रा नोंथांमोना स्टुडेन्ट्स दा बिदिब्ला जोङो आपडेटखौ बोरै खालामगोन पासबुकखौ जों बोरै आपल'ड खालामगोन जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन आरो लोगोसे बिनि सायाव नोंथांमोना नेक्स्टआव मोजां भिडिअ मोनबावगोन दा बेखायनो गाव नोंथांमोना इउनिक आइडिजों लगइन खालामदो स्टुडेन्ट्स लगइनआव थुनानै बेनो जाबाय नोंथांमोना सेकेन्ड अपसन मोनदों आरो बेयाव थुनाय लोगो लोगो गावनि इउनिक आइडिखौ होनानै जों लगइन खालामनांगौ बेखौ मिथिखादों स' बिनिफ्राय मैयानि भिडिअआव गोबां नोंथांमोना नायनानै खालामबाय जानांगौ आरो खायसेया दासिमबो आपडेट खालामनो हायाखै आरो आपडेट जायोब्ला माबायदि जायो जों बेखौबो नायगोन A to Z जों नायगोन बर' रावजोंनो स' जोङो दा बुंसै बेयाव होनसै जे इउनिक आइडिखौ जोङो बेयाव टाइप खालामबाय स' बिनिफ्राय लगइन खालामनाय लोगो लोगो पेजआ एसे लेट जायो मानोना सार्भार डाउन गोबां जागासिनो दङ अल आसाम खालामनायखाय दा फाइनालि ओंखारबाय बेयाव नोंनि नाम ओंखारसिगोन बेनिफ्राय एक्न'लेजमेन्ट डाउनलड खालामना ला जेब्ला आपडेट जायो अके बेयाव नोंनि गासैबो डिटेल्सआ थायो नोंनि क्लास एड्रेस गासैबो नोंनि नाम थाजोबगोन स' बिनिफ्राय बेंक एकाउन्ट डिटेल्सआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन आपडेट खालामनांगोन दा आपडेट खालामबा मा जागोन मा जाया जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन जिंगासिनाव गैया फंबायमोना दा बिदिब्ला नोंथांमोना जेसेबां हागौ भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बयबो इजिलि नोंथांमोना न'आव थानानैनो आपडेट खालामनो हायो जाहाथे एसेबो खस्थ' जायै बायदि दा बे सरकारनि रांखौ लानांगौ बयबो मानोना नोंथांमोननो बेखौ लन्च खालामखादों दा जेब्ला जों बेंक एकाउन्ट डिटेल्सआव क्लिक खालामो अब्ला बेयाव नोंनि गासैबो डिटेल्सआ फैयो दा बिनिफ्राय मोनसे रिमुभ खालामबाय बेनो जाबाय बेंक पासबुक बेयाव फ्रन्ट पेजखौहाय आपडेट खालामनांगौ एबा आपल'ड खालामनांगौआ दा जायनि जाउनाव गोबां KB मिलायनांगौ MB मिलायनांगौ आरो बेखौ आपल'ड खालामनायावनो गोबां सार्भार डाउन जादोंमोन अके दा बेखायनो रिमुभ खालामबाय नोंथांमोना जेबो गिनांगौ गैला दायो जास्ट आपडेट खालामदो बेयाव बुंखादों प्लिज एन्टार बेंक डिटेल्स लाइक IFC एन्ड एकाउन्ट नाम्बार भेरिफाइ केयारफुलि होनना बुंदों जास्ट बेयाव बुंदों IFC एन्ड एकाउन्ट नाम्बारा इम्परटेन्ट नोंथांमोना बे MICR क'डखौ होआब्लाबो जागोन मानोना एसेबां इम्परटेन्ट नङा आरो दङब्ला होबानो जाबाय आरो गैयाबा बोरै नायगोन बेनो जाबाय नोंथांमोननि ब्रान्चखौ होनानै गुगोलाव नायदो अब्लानो मोनगोन आरो खायसेया पासबुकआव थाखायो दंबा होबानो जाबाय बेनिफ्राय जास्ट इम्परटेन्टआ बुंदों नोंथांमोननि डिटेल्स लाइक IFC क'ड आरो लोगोसे एकाउन्ट नाम्बारखौ जास्ट मोजां भेरिफाइ खालाम आरो केयारफुलि होनानै आपडेट खालामबा सेभ होनाय लोगो लोगोनो बियो आपडेट जागोन बेनिफ्राय आपडेट जानायखौ बोरै मिथियो बेबो इम्परटेन्ट कुइसन नोंथांमोननि थाखाय दा बेखायनो सेभ खालामग्रोदो बेनिफ्राय फिन खनसेबाव लगइन खालामनानै बे पेजआव फैफिन आरो बे पेजआव फैनानै नोंनिया गासैबो डाटाया सेभ जाबानो बेनो आपडेट जाबाय जेबो गिनांगौ गैया दा बे बेंक पासबुक आपडेट नोंथांमोना फ्रन्ट पेजखौहाय बेयाव आपल'ड खालामनाय अपसना सिगाङाव दंमोन नाथाय दायो रिमुभ खालामबाय जायनि जाउनाव गोबां सार्भार डाउन जादोंमोन बेखौनो आपल'ड खालामनायाव आरो नोंथांमोना लगइनबो खालामनो हायो नोंथांमोना बेबादि मोनदोंमोन थ' दानिया एसेबां गिनांगौ गैया जास्ट सेभ खालामदो बेनिफ्राय एग्जाम्पल नायनोबा जोङो फिन खनसेबाव लगइन खालामनानै जास्ट नोंथांमोना नाय दा हमना ला एग्जाम्पल महरै MICR क'डखौ जोङो X होगोन बेयाव बेनिफ्राय फिन खनसेबाव लगइन खालामनानै बियो आपडेट जादोंना जायाखै जों बेखौ लाइभ प्रुफ नायगोन स' बिदिब्ला जों बेक थांनो आरो बेक थांनानै जों लगइन खालामफिनसै दा लगइन खालामफिनबाय दा लगइन खालामनाय लोगो लोगो साइटआ गोबां बिजि जायो स' नोंथांमोना एसे नेनांगोन मानोना नोंथांमोना नेट स्पिड गोनाङाव थाबानो जाबाय आरो बेनिफ्राय लगइन खालामनानै गावनो आपडेटखौ खालामनो हायो दा बिदिब्ला जों लगइन खालामनानै जोङो नायफिनगोन जे X होदोंमोन आङो दा बियो थागोन ना थाया दा बेनिफ्राय गोबां सोंदों बे जाबाय प्रसेसआ बे रां मोननाया UG स्टुडेन्ट्स दे UG स्टुडेन्ट्स एबा आन्डार ग्रेजुवेट जायफ्रा ग्रेजुवेट जाबाय मोना आरो जायफ्रा HS पास जायाखै मोननाय नङा जास्ट डिग्री नोंथांमोना फरायबाय थादोंब्ला बे बिजाब बायनो नोंथांमोननो होनाय जादों गभर्नमेन्टआ स' बिदिब्ला लडिं जागासिनो दङ आङो लाइभ प्रुफ होदों नालाय बेखायनो एसे लेट जागोन लडिंआ दा फाइनालि जाबाय स' बिनिफ्राय जोङो MICR क'डखौ जों X होदोंमोन बेयाव X ओंखारबाय डेट मिन्स आपडेट जाबाय स' बेबायदि आरो जास्ट नोंथांमोना बेबायदि रोखोमैनो होदो बेनिफ्राय सेभ खालामनाय लोगो लोगोनो बियो आपडेट जायो
दा बिनि सोमोन्दै नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया इउनिक आइडि आपडेट खालामनाय जास्ट दायो नोंथांमोना IFSC कड आरो एकाउन्ट नाम्बारखौल' मोजां होदो बुंखादों गाइडलाइन्सआवनो मोजाङै नोंथांमोना डिटेल्सखौ होनानै आपडेट खालामनांगौ अब्ला लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि रोखोमनि जासिगोन दा लोगोफोर भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिनानै गाव गावनो आपडेट खालामनो हायो आरो नोंथांमोननि राङा एकाउन्टआव हाबो 1000 राङा बेनो जाबाय गभर्नमेन्टनि राङारि अनसुंथाइ बिजाब बायनो